खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो गोबां खोथा सावरायगोन। गिबियावनो जों मोनसे खोथा सावरायग्रोगोन। बे खोथायानो जाहैबाय गेमस्रि दैमारि। गेमस्रि दैमारिखौ नोंथांमोना गोबां सोंहरगासिनो दंमोन आंनियाव वाट्सएपनि गेजेराव सोंहरदों। नै वाट्सएपआव माखासेफोरा हरदों आंनाव नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो माखासे स्क्रिनाव देखायगासिनो दङ। बे सावगारिखौ मालानि होननानै बुंहरदों आंनियाव। बे सावगारिया जाहैबाय जिरि प्रडाक्शननि, जायबा बिथाङा दाखालि बावैसो मोनसे एलबाम बानायदोंमोन। जाय एलबामनि मुङानो जाहैबाय गादब बेसेबां गादब जाबावनो, बेनिमोन आरोना। बे माखासे शुटिंआव लानाय बे सावगारिमोन। बेखौनो बिथाङा गावनि फेसबुकआव होदों आरो लोगोसे गावनि इउटुबावबो होखादोंमोन। बेखौनो गोबां मानसिफोरा आबु गेमस्रिया माला प्रेगनेन्ट जाखो, माला गोरबोआव थाखो होननानै सोंहरगासिनो दंमोन। दा बेनिखायनो आं बेखौ क्लियार खालामनानै होबाय। बिथाङा दासान्दि गोरबोआव गैया, बिथाङा माने बेखौ शुटिंनि थाखायसो लादोंमोन। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। अब्ला जों दा सावरायगोन मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां आरो दुखुनांथाव खौरां। बे खौराङानो जाहैबाय सासे बर' गथ', जोंनि बर' हारिनि गथ'। बिथाङा फुङाव सिखारनानै माने स्कुलाव थाङो, ओमफ्राय बेलासियाव मैगं थाइगं फानो। बेखौ फेसबुकआव फोसावदों जनातन वारि बिथाङा फोसावदों बेखौ। बिथाङा बेनि सावगारिखौ लानानै गावनि फेसबुकआव फोसावदों। आं बेखौनो लाफानाय जादों। नायबानो जाबाय माखासे सावगारिखौ। बे गथ'आ जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ। मानोना बे गथ'नि बिफाया गुबुन स्टेटआवसो, माने गुबुन रायजोआवसो, आसाम बाहेराव बेनि बिफाया खामानि मावनो थाहैयो। आरो बे लिरनाय बायदिब्ला बियो सानफ्रामबो बेलासियाव फेस्टिभेल माने मैगं थाइगं फानहैयो आरो अखानायै माने फुङाव फरायसालियाव थाङो। ओमफ्राय बेनि बिफाया गुबुन रायजोआवसो खामानि मावहैयो फैसानि थाखाय। आरो बिमायाबो सानफ्रामबो उदालगुरि टु गेट फेस्टिभेल आरो बिदिनो आरोना ट्रेनजों थाङो जाहैबाय। मर्निंआवनो माने फुङावनो ट्रेनजों थाङो जाहैबाय। जोबोद दुखुनांथाव आरो बे मोजांबो होनजायो, दुखुनांथावबो बुंजायो। मानोना बे उन्दै बैसोआवनो बे मैगं थाइगं फाननांगौ जादों। आरो बिथाङा नै स्कुलनि ड्रेसबो गानदों, बे स्कुलावबो थाङो। आरो बिनि बिनानाव जाहैबाय नैबे सासेया। माखासेखौ सोंनानै नायबानो जाबाय। बे बिनानाव, ओमफ्राय आरो बे मैगं थाइगं फाननायनि माखासे सावगारि जोबोर मोजां आरो बाख्नायजाथाव। बिथाङा बे उन्दै बैसोआवनो बेबायदि जायफोरा खामानि मावनो हाया देरबाबो, माने गेदेर जायाबो, जायफोर बिथांमोना खामानि मावनो हाया, बिथांखौ मोनसे एग्जाम्पल होननानै बुंजायो आरोना। बिथाङा नै जोबोर खस्थ' साइकेल फिसा लानानै फैयो, बाजाराव फैयो, मैगं फानफैयो, दाम खमाव फानफैयो। गावसा न'आव मैगं गायनायफोरखौ फानफैयो जानांगौ, बा गुबुननिफ्राय बायस'योबो जानांगौ। जायखिजाया बे सावगारिया गोबां गोसारगासिनो दङ आरो बे सावगारिखौ आं नुनानै जोबोर मोजां मोनदों। बेनिखायनो आं बेखौ भिडिअ बानायनाय जाबाय। मानोना बेखौ जों भिडिअ बानायखागोन। मानोना बे जोंनि बे बर' हारिनि गथ'आ जोबोर बाख्नायजाथाव खामानि मावदों। नै गावनि बिनानावजों स्कुलाव थांदों खौसेयै। नायबानो जाबाय नै साथा लानायखौ। बे मोजाङानो नङा, मानोना बेहाय लाइट दङ। नायबानो जाबाय नै बिदिनो, नायबानो जाबाय नै। बे जोंनि बर' हारिनि गथ', बिथाङा जोबोर मोजां खामानि मावदों, बाख्नायजाथाव खामानि। अब्ला जों दा सावरायगोन मोनसे सोमोनांथाव आरो मिनिथावथाव खौरां। बे खौरांखौ गोबाङानो मिनिनो हागौ आरो सोरबा सोरबा दुखु मोननो हागौ। मानोना बे खौराङानो जाहैबाय गावनि असे बिसिजों नांलाय खमलाय खालामनानै, गावनि बिसिजों रायजानानै, गावनि बिसिजों बुजानानै 1 दानसिम बे फिसाया नालेंखर बायदि दंफां, प्लाम दंफाङाव थादों। जाथोसे नालेंखर बायदि खिजुर दंफां ना मा होनो बेखौ, बे थादों आरोना मास मोनसे। ओमफ्राय बे जाथाया जादों उत्तर प्रदेश रायजोनि माव जिल्लानि सिङाव थानाय क'बागान्सआव। माखासे भिडिअबो दङ आरो भिडिअखौ आं देखायनो हायोबाथाय देखायगोन। मानोना बेखौ देखायनो हायाबो जानो हागौ, बे इउटुबनि एसे माबा जागोन, बेरेखा जागोन। बेखौ आं देखायनो नाजागोन थेवब्लाबो। ओमफ्राय बे जोबथायाव सोराङाव फैदों, माबोरै सोराङाव फैदों, आं बेखौ फार्स्टनिफ्राय खोन्थागासिनो दङ। जेब्ला माने बिसोर बिसि आरो फिसाय थांनाय 6 दाननिफ्राय नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। नांलाय खमलाय जाबाय थायो, ओमफ्राय फिसाया बुजाबाय थायो। फिसायनि मुङानो जाहैबाय राम प्रभिसा गावनि बिसिजों बुजाबाय थायोमोन, रायजाबाय थायोमोन। ओमफ्राय बे सयनायाव दुखुजोंनो गावनि न'आव थायाबालासिनो 1 दान बे दंफाङाव थादों। बे दंफाङाव थादों बे 1 दान। ओमफ्राय न'खरनि मानसिफोरा बेनो जानाय लोंनाय गासिबो जाग्रा बेसादखौनो हैखायोमोन जाहैबाय। दंफाङाव खाना दोनोमोन, जेनेबा दंफां गाहायाव दोनबाय। ओमफ्राय उखैदोंबाथाय बे लांफैबाय, लानानै गोजौआव जाहैबाय बा गाहायाव जाबाय, ओमफ्राय आरो गाखोफिनबाय। साननि समाव गोजौआव थाबाय थायो, ओमफ्राय मोनानि समाव दसे ओंखारनानै बेरायथिङो जाहैबाय। ओमफ्राय उनाव रायजोफोरा मिथिजोब्बाय, जोबथायाव मिथिजोब्बाय रायजोफोरा मानि थाखाय बिदि जादों, गासिबो मिथिजोब्बाय। मिथिनानै ओमफ्राय बेखौ भिडिअ खालामनानै ओरै भिडिअ खालामबाय, भिडिअ खालामनानै बेखौ ओंखारनो होबाय दंफांनिफ्राय। नाथाय बे ओंखाराखैमोन गिबियावनो। रायजोफोरा गोबां नाजादोंमोन, नाथाय ओंखाराखैमोन। ओमफ्राय रायजोफोरा उनाव सहायनो हायियाव माने पुलिसफोरखौ लेंहरबाय। पुलिसफोर फैनाय लोगो लोगो बे ओंखारनांगौ जाबाय आरो ना। ओमफ्राय बे जाथाया सोराङाव फैबाय, बेबायदि होननानै। ओमफ्राय दा राम प्रभिसा मोजाङैनो दङ, दा न'आवनो थाफिनबाय। बेनोमोन आरो लोगोफोर। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जों मा सावरायखो दिनै। गेमस्रि दैमारि आरो लोगोसे जोंनि बे भाइराल गथ', जायबा मुंदांखा गथ', बे मुं मोनबाय बे गथ'आ जोबोर मोजां खामानि मावदों। आरो लोगोसे जों दा सावरायबाय नैबे दंफांनि। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? नोंथांमोना बेनि सायाव मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आं बेखौनो बुंनो सानो, जायबा जोंनि बर' हारिनि गथ', बिथाङा जोबोर मोजां खामानि मावदों। स्कुलाव थांनाय आरो मैगं फाननाय,
गावनि न'खरनि खामानि मावनाय जोबोर गोजोनथाव खौरां बा बाख्नायजाथाव खौरां आं जोबोर मोजां मोनदों। अब्ला लोगोफोर जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै खालामबानो जाबाय, लाइक खालामाखै खालामबानो जाबाय। नै जों 40K थांगासिनो दङ साबस्क्राइबारा, माने 40,000 थांगासिनो दङ। दा बेनिखायनो हायोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।